गोदोनिफ्रायनो जोङो बिजों बिराद लोगोमोन लाइब्रेरियाव थालायलायनानै जों बिराद खामानि मावदोंमोन दाबो लोगो माने ओंखाम थोरसि गंसेयावनो जालायग्रा आरो जोङो ओमफ्रायथ' बेखौ रायखांनांगौबाथ' रागा जोंगोनदां बै आमुखायाना आमुखायाथ' जोंखौ मिथिखायोना आमुखा माने नाम खालायजानाय नङा आरोखि ना बिराद अनोमोनबोलै जोंखौ दा आरो जोंखौ अनना अनलाथाय लोगो मोनबायबायबा लामाफ्राव नङा होमबा नङा एफा गोथाव गोथाव गोदै गोदै गेस जागुलायनाय लोंहोयोमोन जोङो ना ओंखामखौ जानो मोनथिलायामोन 10 काप 20 काप गाहाम लोङोमोन नङा दा आरो जोंखौ सिनायलान्दां फैसायाव लामाफ्राव लोगो मोनबा रायलायथाय मालाबा लोगो मोनबा एसे लाफाजों थाइजों जाहोलायोमोन दा आरो मिथिला आरोना जोंखौथ' दा सिनायनाय नंला खोमा नाम खारायाखै आरोखि जोंखौ सिनायनाय नंला खोमा ना बैयो ओमफ्राय जाखांबाय ना मा ओंख्रिमोन खोन्थादो अमा मा भाजाबो दंमोन थारुनजोंबो संदोंमोन बेबो देहो एवबाय थारुनजों जहल संबावबाय मोदोमखौ ओमफ्राय गोदोनि बे पार्टनारफोरखौ गोसोखाङा आसलफोरखौ सोरगोदो पार्टनार बै जोंना आसला माबा सालायग्रा इन'भा सालायग्राया इन'भा सालायग्रा दंमोनलै जोंहाबो सासे गोसोखांनाय मा जाबावगोन दा ओमफ्राय इन'भा सालायग्राखौ बादाम खनदों औ इन'भा नाम थाबाय बेना इन'भा सालायबाय बेनो जादों बादामा दाख्लै आंनाव हरदों गावनो गाज्रि मोनालै नायबायबा जोंखौ एकदम सानैजों बिराद गोदोनिफ्रायनो हिनजाव हौवा गोसोलायनायफोरबायदि गोसोलायखा जोङो मिथिबाय माने थोरसि गंसेयावनो जोङो ओंखाम जालायग्रा सियार गंसेयाव जों जिरायजाबग्रा आरो बिसना गंसेयाव जों उन्दुलायग्रा आरोखि लोगोफोर ओमफ्राय दा लोगो मोनलायबाय थायो जोङो बेहायनो जायगायाथ' बेयावनोखा नालाय जोंना सब समाय दै लेखा बेल' लोगोफोर भिडिअआ बांद्राय एसेबांनि गोलाव खालामला अननानै एसे लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो जायफ्रा फल' खालामना होदो थाबनो हिनजावफोरनिखौसो नोगोद गोसो होयो आग्लाफ्रा खमसे खम जोंनिखौबो नायब्रा भिडिअखौ भिडिअ मोजां माने नोंसोरनि अननाय नोंसोरनि माबानायावनो जोंबो मोजां मोजां भिडिअ खालामनो हायोना दा दुरबल जायो गोसोफ्रा बानायनो इन्टारेस्ट मोना माने